बुरी बाजार ने मटाई असम मटाई नाहनानि थांखिनि किफिलफोराव एक्सिडेन्ट होनो खोनावता हायता ओमफ्राय आं मासो सासमया थाङै फन बयस नुबि फायका साबायका ओमफ्राय मा थांगाता नायका थांगाखाय बनक लायजाक नखता एमने जे गथां माखे बजागां खामो अबो लेमबसरानि कुमबागाननि डाउन उनका जे ताबु बरो पॉइजन आ जते माने हा तोंगा पॉइजन थेके आमो एमे आबो दत्त नाम कि दे बुरी लेमबसरा ने पॉइजन आबो दत्त ता नि जेनंमन मटेके खरं नैका कोन थेके खरं थिया मासा थेकिया ताबु तै मासा गता ट्रीटमेंट सलिदों जे थियें के दिन ताम कलाइबो अनि माम बागिनाता कलायो गबरो का माने किफिलफोरा थिमाने माने मताय मुक्ति तुफोरा माने फिलियामो किफिलफोर ना नि बागिनानि मुं खैतामो अभिजित देवन नि नि कै चैत्र देवन